आयदोलै बिदि बिफांनि केरेला फिथाइ लरहायनाय बायदि दिन्दां आलायना दोनबाय थासिगोन नामाब्रा आंखौलाय दाय गैया गारा मा गारा जेलावबो सासेबो सिखावबो दाकेटबो गैया नामाब्रा आंल' हारसिंथार नामाब्रा बाबायलाय आं हारसिंनो आं फाग्ला जासिगोन फाग्ला मा बावै नोंलाय सोर जालायखो आंनि मुङा बुख्रां जोख्रां नों आंखौ थुनथला होननानैबो बुंनो हागोन रायलायनायालाय माबायदिब्रा नोंनालाय खिनोसो ओंखारदों ना मादोंब्रा मा रानखानां नांगौ नामा बावै नोंखौ होनदोंल'सो दा होननाय आन्थायावनो एसेबां रागा जोंबाय नों जोंनि बर' मानसिफोरनि खर'लाय मा एसे गरमब्रा एसेयावनो गरम जालाबायो आजा नोंनि खर'आ बिराद गुसुथार नामा टपि गानबाय थानायखाय नोंनालाय माबायदि टपि बेलाय उल्था खादावना दोनबाबो गनो रोङा मा ब्रेन्ड बेलाय मा नोंबो बायनो नामा बायनो लुगैबा मालाय बहाथो मोनबावनो नोंलाय नोंनि खर'आ नांगौनि बारा गिदिरथारना आंनि खर'खौ गिदिर होननानै बासिदों नों होद बासियाखैलै बुंदोंसो दा नोंनि खर'आ गिदिर नालाय गिदिर आरो फिसाबा फिसा बुंगौमोनब्रा रान्थेंबा रान्थें होनगौमोन खाख्रबबा खाख्रब होनगौमोन लोदोबा लोदो होनगौमोनब्रा आसलथे मा मिथिगौना जोंखौ सोरबा गोसोम बुंबाबो लोदो बुंबाबो हांख्रें बुंबाबो जों दुखु मोननो नाङा जेरै जोङो मोजां समायना महर मोजां गुफुर गावदां होनबाथाय दुखु मोना थिग बिदिनो जोंखौ सोरबा लोदो हांख्रें खाख्रब होनबाबो जों दुखु मोननो नाङा मिथिबाय आच्छा खोन्थालाय नों बोरै सफैखो बे जेलाव आं जेलाव सफैनायनि जाहोनानो जाहैबाय सासे बर' सिख्ला आरो बांगाल सेंग्रा बेसोर सेंग्रा सिख्ला सानैखौ बुनायनिनो जेलाव सोनानै दोनफैदों आंखौ बावै मानो बुदोंमोन नोंलाय ना बर' सिख्लाया बै सेंग्राजों खारफानो नागिरदोंमोन बै बर' सिख्लाया बांगाल सेंग्राजों खारफानो नागिरदोंमोन आरो आंबो गुजरातनिफ्राय फैबाय थादोंमोन ट्रेनाव बेयावनो नुदों बिसोरखौ स्टेशननिफ्राय ट्रेनाव गाखोनाय आं एसे दाउट जाखादों सोंनायाव आंखौ सिख्लाया रागासो जोंबावो आरो उनाव ब्रा सोंनायाव मिथिबाय सेंग्राजों सिख्लाजों दोनखारलायनो नागिरदों बेवहायनो आं सेंग्राखौबो सिख्लाखौ बुदोंमोन बेखौनो पुलिसा नुनानै आंखौ हमनानै लानानै फैदों मालाय सेंग्रा सिख्ला गोसो थोलायदों नोंहालाय मा जादों होनना बे स्वाट पुलिसफोरालाय मा मिथिगौ जोंनि बर' समाजावदि मा जागासिनो दङ लेरेट पेरेट गुलाय गुजाय लेथ्रा बाथ्रा दाखोर दाला गुलाय गुजाय जागासिनो दं बिसोरलाय मा मिथिगौ बिसोरलाय बुंखागोनथ' आरो सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायदों हाबा जादों मा जादों होननानै जोंसो मिथिगौ दा जोंनि बर' सिख्लाफ्रा बांगाल हौवाजों खारफायोब्ला जोंहा बेसेबां खहा दङ आवलाय बेखौनो साननानैनोथ' आङो सेंग्रा आरो सिख्ला सानैखौबो बुदोंमोन आरो बुनायखौ नुनानैनो पुलिसा आंखौ बेयावसो दोनफैबाय बेनिखायनोथ' आङो समाजखौ सुद्रायनो थाखाय पलिटिकेल गेलेदोंमोन नाथाय आं जेनबाय आं समाजनि मोजां खामानि मावग्राफ्रा मालाबाबो चान्स मोनालै थेवबो आं आंनि खामानिखौ मावनासो गारगोन समाजखौ मोजां लामाजों दैदेननानैसो गारगोन समाजनि मोजां खामानि मावग्रायालाय बोरैथो दिन्दांदां जानानै दं बेवहायलाय माथो बुंनो भाइ रागाजों अमा राजानि बिखायाव दुर्गा फुजानि गुलिखौ सोनानै हरदोंमोन आं बोरै गब्लंहैखो पात्ताखौनो मोनासै आं बेनिखायनोथ' जाला माला रागा जोंनाङाब्रा रागा जोंनानैसो मानसिफोरा फस्थायो सैथो रागायानो दिनै आंखौ गब्लं होबाय बेनिखायनो रागा जोंनो नाङा अदरकारि खोथाफोराव मालाबाबो रागा जानो नाङा रागा होननाय बुस्थुआ ओरैबायदि लोखिसारा बुस्थु नोंजों थाबागोन थेवबो बेयो नोंखौ मालाबाबो मोजां लामाथिं लाङा गाज्रियावसो नोंखौ दैथायहरो जेरै नों औलै आं जेरै आं नाङा फाङा रागा जोंनानै गुलि गावनानै दिनै बेफोरबायदि थासारियाव थाफैनांदों आच्छा बेफोरखौ बाद होलाय नोंलाय बबेनि जाखो आं लाब्रापारा गामि खाथिनिनो मानसिफोरा आंखौ सिनाया उन्दैनिफ्रायनो बाहेरायाव थानानै खामानि मावहैनायखाय आच्छा बिदिसो होमबा आंलाय गोजानाव थानानै खामानि मावला होननानै जायगायावनो खामानि मावनो होननानै फैदोंमोन आङो न'आव बेवहायनो बर' सिख्ला आरो बांगाल सेंग्राखौ नुनानै बुनायावनो आंहासो जेलाव दोनफैजाबाय माथो बुंबावदों आथिखालाव सोरनिबा मोजांनि थाखाय बुङोब्ला गावनि आथिङावसो रुवा दाननानै लानाय जायो बाथो बेनिखायनो मालायनि मोजां गाज्रिखौ दासान नों आलायनानै दोनजाबाय थानायसै नामा र' लिंहरदों आं हापा आंखौ माला फैयो नायनोसै आरो बे स्वाट अमा राजाया माबायदि दङथाय थैखोना थांखो माथो रावबो खबरखौनो होफैया अमा राजा अन्नानै थाबैनो मोजां जादो अमा राजा आं नोंखौ बेबायदि हालोदाव नायनो मोजां मोना प्लिज अमा राजा थाबैनो मोजां जादो अमा राजा भिजिट खालामनाया दाबो जोबाखै नामा थां बेवहाय डिस्टार्ब खालामबाय थाफैनाङा आं डिस्टार्ब खालामाखै साम' खिंखिरि अमा राजाखौसो नायदों
नों डक्टर नामा अमा राजाखौ नायनो थांदो थां ओंखारलां अमा राजा थाबैनो मोजां जादो आरो नोंनि पावारखौ बयनोबो देखायदो आइ लाभ इउ अमा राजा आरो मा गसंनानै थाबाय थाखो थांदो जागोन दे साम' किंकिरि आं थांनोसै हायोब्ला अमा राजाखौ मोजाङै जोथोन लाखिदे ओइ सानस्रि आं अमा राजानि हिन्जाव आं आंनि हौवाखौ जोथोन लाखिजागोन नोंहा बुंनो दरखार गैया ओंखारलां जानो ओंखारलां जागोन दे गोदोबा अमा राजाखौ नोंसोर रावबो सैयामोन दासो अमा राजाखौ नांगौ जादों अमा राजाया मन्थ्रि जानायखाय एमएलए जानायखाय ना अमा राजा नोंल' दुखु दाजा नोंखौ जाय मोजां मोना जाय नोंखौ नायनो बायो नोंनि गासैबो सुथुरखौनो आं बदला लाजोबगोन बयनिबो सिगां थफिरामखौनो गारां थफिरामा गुलि गावदोंना अमा राजाखौ बेखौ फासिसो होनांगौ आरो बडिगार्डफोरालाय बहाथो थैना थानायमोन बिसोरलाय अमा राजाखौ गुलि गावनो मोनलायनाय बिसोर थानायावनो बिसोरखौबो सासपेन्ड खालामहोथारनांगौ साख्रिनिफ्राय गारां रावखौबो सना अमा राजा नोंल' थाब मोजां जादो दे आइ लाभ इउ अमा राजा आइ लाभ इउ अमा राजा नोंनि बेबायदि थासारिखौ नुनानै आंनि गोसोआ दिनै मानोबा सहायनो हासिनथाराखै दासिमबो मोजां मोनो आं अमा राजा आं मिथिगौ बे जोनोमाव नोंजों आंजों मालाबाबो गोरोबनो हाखानाय नंखाला थेवबो गोसोआ अख्रा गोसोआ नोंनि दुखुखौ नुबा मानोबा सहायनो हाया अमा राजा मानो आं गावनो मिथिया आं दिनै गुबुननि हिन्जाव नोंबो सोरबा सासेनि हौवा थेवबो मानोथाय बे अख्रा गोसोआ नोंखौ बेफोरबायदि नुयोब्ला जोबोद अननो ओंखारो अमा राजा नोंनि खाथियाव थानो सानो नोंखौ जोथोन लानो सानो अमा राजा नाथाय बे मालाबाबो जानो हानाय नंला मालाबाबो जानो हानाय नंला अमा राजा नों दुखु दाजा नोंखौ गुलि गावनायनि साजाखौ थफिरामखौ होहोथारगोन आं आया बहा थांजोबखोब्रा मानसिफोरालाय जाग्रा लाबोदोंमोन आं बे हांग्रि मोनदि दुमफाव बुमरु मोनालाय बहा खारजोबखोब्रा दसेनो बेथ' सोमस्रिसोलै माला मोनफैलायखो बेलाय अमा राजा गसाइ गाबदोंसो माथो बेलाय अबेसे बयबो दुखु जाखायो गावनि मोजां मोननाया माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला जेरै आं हांग्रि मोनदिनि माबा मोनसे दुखु जानाय नुब्ला गोसोखौ आंहासो खें मोनो बेसे दुखु नांथावलै गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ मोनाब्ला हाबानि उनावबो आफसोस जाबाय थामारोलै दा नुबाय सोमस्रिया आंजों हाबा जाब्लाबो अमा राजाखौनो गोसोखांबाय थायो आरो आंबो हांग्रि मोनदिखौनो गोसोखांबाय थायो माथो होनबावगोनब्रा बे गोसोआ बुरखाबाबो बुरखाय जायालै दारमासथिनि सन्थला नों माबालै बेमारि नायफैग्राफोरनो जाग्रा बुस्थु लायनो थांदोंमोनलां माथो सासेबो गैलालै बोरो दुमफाव मोनालाय हांग्रि मोनदि मोना आंथ' बिसोरखौ नुफैखायाखैनो अमा राजानि हिन्जाव गदायखौल' लोगो मोनदों आं आच्छा बेबो दंफैयो नामा औ दंफैयो माला फैखो बेलाय आयौ दाबो थाङाखै नों थांगोन ना जों मानो एसेबां आथुर जादों आथुर जानाय जायैनि खोथा नङा आं नोंसोरखौ बेवहाय दाखोरफोर बायदि नायनो गोसो गैया ओंखारलां आं मोजाङैनो बुंदों ओंखारलां होननानै आं रागा जोंनांगौबा सिकिउरिटि गार्डखौ लिंहरनानै नोंसोरखौ होख्रां-होस्रिसो होनानै हरगोन ए गसाइ साननैसोआवनो एसेबां बिगुर गुस्लायबाय बेना मा होखारलालै जों बेमारिसो नायनो फैदों दा सिगाङावनो खोनासं अमा राजाया जेबो बेमार जायाखै नोंसोरनि लोगो थफिरामासो गावदों बेखौथ' आं गारखायानो सिगाङाव नोंसोरखौ नायग्रोगोन आं जल्दि ओंखारलां मा एसे दावज्रोम जाथारखोब्रा नोंलाय अमा राजाया एमएलए जानाय लोगो लोगोनो हामालै मा होनखो नों सन्थला आंखौ दावज्रोम होनदों आंखौ दावज्रोम होननायनि सिगां साननानै लाग्रो आं सासे पलिटिशियाननि हिन्जावसो माथो जाखोब्रा अमा राजाया नोंनि फिसाय मालाय अमा राजायाना नोंखौ लायैनि सिगां जोंनिसो लोगोमोनब्रा अमा राजाया जोंजोंनो ज' थायोमोन ज' जाफायोमोन आरो आंजोंथ' फायखाना गंसेयावनो खिफाबावोमोन बेनिखायनो अमा राजानि सायाव जोंहाबो मोन्थाय दङब्रा लोगो हिसाबै आं
आं बेफोरखौ जेबो मिथिया जायखिया ओंखारलां नोंसोर सानैबो दानो नङाबा पुलिससो लिंहरनोसै आं थौदो सन्थला थांनोसै माथो खालामबावनोब्रा जिबौ गोसोमबोर बायदि जोंखौ सौनो नागिरबाय थौदो थांनोसै न'आवनो नोंसोर अमा राजाखौ फुस्लायनो फैदों आं थासान्दियाव आं बेफोरखौ मालाबाबो जानो होआ ओइ दुमफाव औ हापां मामोन माबाहाय दुमफाव बिराद गिदिर जाथाय जाबायना औहाय हापां आंबो बेखौनो सानगासिनो मैया दाखालिसो मन्थ्रि जादोंमोन अमा राजाया मन्थ्रि जानाय लोगो लोगो गाव जाबायबो दुमफाव आं अमा राजानि खोथाखौ बुङाखैथ' अब्लालाय सोरनिथो खोथा माबाहाय थफिरामनि मा खोथा बेथ' जेलावसो दंहैयो बेनो दहाय गिदिर बाथ्राया थफिरामखौ जेलनिफ्राय बख'ना लायनांगौनो मानो बख'ना लायनांगौ बेखौलाय दाय मावदों नालाय साजाबो मोनथों माथो बुंबावनो आरो थफिरामनो खोथा होनाय हिसाबै थफिरामखौ बख'ना लायनांगौ आङो बेनो हेफाजाब होनांगौ मा हेफाजाबसै माबाहाय दुमफाव दाखालि अमा राजानि पार्टियाव आरोना अमा राजाखौ थिगसे जौ दौनानै फेहोनानै नारजि बुदांनि सोमोन्दै सोंनो लादोंमोन आरो आङो बे खामानियाव थफिरामाबो आंखौ हेफाजाब होदोंमोन आरो दा बे हेफाजाबनि बदल आं गावखौबो हेफाजाब होफिननांगौनो बेखौनो दा जेलनिफ्राय फन खालामहरदों आरो आंखौ आयु मा जाबावगोनहाय नोंसोरजों नोंहा नारजि बुदांनि सोमोन्दै मिथिनो लुगैदों नारजि बुदांनाव सोंना लानो हाया आरो मालायनिफ्रायलाय मानो मिथिनो लुगैनांगौ जाखो आरो अमा राजायाथ' बिदि खेथ्रआव खोन्थाथाराहाय नोंनो जेबो बेनिखायनोथ' नारजि बुदांनि सोमोन्दै मिथिनो थाखाय अमा राजानो जौ दौदोंमोन आरो जौ फेबाथाय जौ लोंबाथाय मानसिफ्रा सैथो खोथा दिहुनोनो आच्छा मिथिबाय होमबा नारजि बुदांनि सोमोन्दै अमा राजाखौ जौ दौनानै बहा मिथिनोसै जेबो मिथियासै उल्था थफिरामासो रागा जोंनानै गावबाय बेनिखायनो थफिरामखौ हेफाजाब होनांगौनो आङो थौ दुमफाव पुलिस स्टेशनाव आंजों थांफानि नै आंखौसो गेजेराव लाबोनो नागिरबाय आं थाङाहाय मानो थाङा दे दुमफाव आं बोरै हारसिं थांनांगौ जाखो थौना दुमफाव नोंबो आंजों है आं मालायनि खामानिफोराव गेजेराव हाबनो बाग्रा जाबायहाय दाना गेजेराव हाबग्राफोरासो दाय मोनो नों जेबो दाय मोना दे दुमफाव आंजों थफाबानो जाबायना प्लिज ना दुमफाव दे माथो होनबावनो आरो आंबो मालाय सोरबा अख्रा ब्रा ब्रा लिंबाथाय हेफाजाब बिबाथाय होआलासिनो थानो हाथारा आङो बेनिखायनो बयनोबो हेफाजाब होनानै थांफालाबायनानै गेजेराव जामब्रलाबायो आं मालाबा आं नोंखौ जेरावबो जामब्र होआ खालि नों आंजों थफाबानो जाबाय आयु बाला सोरखौबा रायखुमागासिनो माथो नोंसोरलाय ओइ दुमफाव सोरखौ रायखुमागासिनो नोंसोरलाय जामब्रनायनि खोथा बुंलायथारदों माथो थै दावसो देलाय गुदि मिथिया बिजौ मिथिया जानला माला खोथा दाबुं नों आंथ' गुदिबो मिथिखाया बिजौबो मिथिखाया दे नोंसोर मिथिनायफोरा गेजेरनि दालाय दासाफोरखौनो खोन्थादो आरो आयु रोंलां बे मानसि सासेखौ बे दावसो देलाय मुसुगुर फुलायलायजों रायलायनांगौबा गावनि खर'खौ दै गुदुङाव सोमब्रना लानाय बायदिसो जायो थौ दुमफाव थांनोसै पुलिस स्टेशनाव आयु बाला मानो पुलिस स्टेशनाव थांनो नोंसोरलाय थैनो थांनो नायदो जों पुलिस स्टेशनाव थांफानो थैनो आयु बाला दासो सिख्ला देलोंलों देरफुथारदों आंहा दासो अखाफोर गावदांदां जाहांदों मानो दानो थैलाबायनांगौ जाखो आंलाय दै बाल नोंजों रायलायजामारा थौदो हापां थांनोसै थौदो मानो पुलिस स्टेशनाव थांदों बिसोरलाय दुगिमारिफोरा आंनो खोन्थालायबावा आरो र' थांनि आंबो दासो देलाय रोलाय आयु बाला बदतमिज गथ'आसो माथो बहा थांनो नागिरदोंलै नों ओरैनो आबहावा जालाबायदों आं गोथावना आबहावाया अके बेफोरखौ बादहोदो थौदो हस्पिटालाव आंजों थांफानोबा आयु बाला नोंहालाय मा जादोंसै दाबो मिथिया नामाब्रा नोंलाय आफा अमा राजाया हस्पिटालावसो दंहैयो हस्पिटालाव मा जालायखो बेहालाय माबालै आफाखौना थफिराम बदतमिजआ गुलि गावदोंना आयु बाला बदतमिज थफिरामा गुलि गावदों आयु बाला आंथ' थफिरामखौ जात होनोहाय मालाबा रागा जोंबा आंखौबो खुगायावनो जिबलांलायनानै गुलि गावनानै होबा गैलाहाय बाला आरो आंथ' बालनि थफिरामनो भटखौनो होबावाखै बेखौ मिथिब्ला मा खालामगोन बे थफिरामा आंखौ मा सानबाय थाखो थौदो हस्पिटालाव नायना फैनोसै आफाखौ आच्छा खोन्थालाय एमाव राजा दा थफिरामा बहा दङ मा मोनसे सोंगासिनो दंलै मिथियाखै नामा नोङो दाबो इसेबां फेसबुकाव भाइरेल जागासिनो नुवाखै नामा नों आंसो मिथिगौ दा कारेन्ट गैयिनि दुखुखौ कारेन्ट फैयिनिफ्रायनो मबाइलानो अफ जानानै दङ आंहा दा बेखौनो सोरनाव मबाइल चार्ज होनो मोनगोन मोना गामियाव बेरायफैदों आरो जायनि न'आव इनभार्टार दङ बिसानावनो मबाइल चार्ज होनायसैनि होनना
जागोन दे जागोन होनो हागोन हस्पिटालाव होनो हागोन थौ बिदिबालाय खोन्थालाय अमा राजाखौ दाखालि गार्ड होनाया सोरमोन बिसोरखौ दानो दिनैनो सासपेन्ड खालामनांगौ बिसोर थासान्दियाव आंनि हौवाखौ बोरै गुलि गावनो मोननांगौ जाखो सरि मेडाम गोरोन्थि जाफ्लांबाय बेफोरखौ गोरोन्थि होननानै बुंजाया बेफोर नोंसोरनि डिउटिखा एमएलए खौ प्रटेक्ट खालामनाया नोंसोर थानायावनो बोरै बिदि जानो मोननांगौ जाखो मेडाम जों अमा राजा सारखौ मोजाङैनो प्रटेक्ट होबाय थादोंमोन नाथाय अमा राजा सारा गावनि लोगोफोर फैगोन जेबो बुंनाङा होननायखायसो जों जेबो खालामाखै अब्लाबो बिसोर सानैखौ सासपेन्ड खालामथारनांगौ सरि मेडाम जों अमा राजा सारनि अर्डार मोनाबा जों जेबो खालामथ'नो हानाय नङा मानो होनोब्ला अमा राजानाव जि गुलि नांदों बे थफिरामनि गुलि नङा बे सोरबा सासेनिसोमोन मा थफिरामखौ नोंसोर बासायनो नागिरदों थफिरामा बेसेबां फैसा होदों नोंसोरनो थफिरामखौ बासायनायनि थाखाय बिदि नङा मेडाम जों मालाबाबो घुस लाया आं मिथियो पुलिसफोरा घुस लायो ना लाया आंखौ फोरोंनो दा फै मेडाम जों नोंखौ जेबो फोरोंनो सानाखै आरो फोरोंनोबो साना नाथाय जाय पिस्तलजों थफिरामा गावदोंमोन बे पिस्तला दुर्गा फुजानिसो आसोल पिस्तलखौ जों दासिमबो नागिरना मोनाखै आं जेबो मिथिया जायखिजाया अमा राजानो जेसेबां हायो प्रटेक्सन होनांगौ आरो बोरो थफिरामा लांलाय मेडामखौ थफिरामनिसिम दोनलांलाय फै मेडाम डिउटिखौ मावनोबा मोजाङै माव नङाबा एमएलएफोरनि हिन्जावनिफ्राय बिराद खोथा खोनासंनांगौ जायो नै मेडाम थफिरामनि सेला बेनो मालाय साम' खिंखिरि आंखौ थैदोंना थैयाखै नायनो फैदों नामा ब्रा नों बायदि गुन्दा मानसिया थैनांगौसो बापाव मालाय बे गुन्दा जाखोलै आंलाय नोंखौलाय मालाय एदावनायनि नोंखौ मालाय एदावखो आं थफिराम नों बायदि गुन्दा मानसिया आंखौ एदावनो थाखाय अकातबो गैखाया आरो खोनासं थफिरामखौ गावनायनि साजायाव नोंखौ 20 बोसोर जेलावनो दोनगोन ओइ साम' खिंखिरि दम दङब्ला आसलि गुन्दाया सोर बेखौ नागिरब्रा आंखौ नङा आंलाय नंखाय बांखाय मेगजिनसो लादों दा दुर्गा फुजानि जिखियानो जाया मानो बिनि जायगायाव आसलि गुलिबो जानो हागौमोन गोसो जाबा आसलि गुलिजों अमा राजाखौ गावनो थाखाय माथो गिदिर बाथ्राब्रा आं नाथाय बेफोरबायदि समाजनि बेरेखा खामानि मावाना सिगि सिगा खालामनोसो दुर्गा फुजानि पिस्तलखौ लायो दा आंलाय अब्लाबो बे बाराव गवा नोंखौ 20 बोसोर जेलावनो सोनानै दोनगोन आं नायबाय था बापाव मासे दादागिरि जाखोब्रा अमा राजा एमएलए जानाय लोगो लोगो ओइ हापां माबार फैदोलै आं बे जेलाव थाबाय थानो हालालै मबाइल दांनो मोना बाहेरनि आबहावा नुवा बाहेरनि मानसि नुवा हे गसाय मा जागोनलै जेलाव थानाया बारा मोजां नङालै बेनिखायनो रायजो राजाफोर नोंसोरबो गोरोन्थि दाय मावनानै लानाङालै रागा जोंफ्लांनानै मिथिबाय आं बायदि फस्थायगोन जेलाव थानाया बिराद थैनायजों समानखालै लोगोफोर बेनिखायनो जानला माला गाज्रि दाय दा माव ओइ हापां गालि बहा दङब्रा मानो दाबो फैला माहाय थफिराम हापांखौ गोसोखांसोदों नामा बापावै नोंसो माथो धन्यबादलै दुमफाव आंखौ नायनो फैनायनि थाखाय बोरो हापाङा ओइ थफिराम जेलनि बारहावा जानानै बोरै मोनदों हापां नोंबो जानानै नायदोब्रा जेलनि बारहावाखौ माब्रै मोनो है फालतु दालाय आंखौ बख'नो फैदोंना फैयाखैब्ला नोंसोरलाय बांद्राय रोनावबाय थानाङा नोंखौ जामिनाव बख'नो फैदों जों उखिलबो लाबोखादों उखिला पुलिसजों रायलायगासिनो धन्यबादलै महिला पार्टी धन्यबाद बिदि होननानै एसेयावनो रागा जोंनानै मालायफोरखौ गावलु गावला बुलु बुला खालामनाङा मिथिबाय बेफोर गाज्रिसो समाजनि थाखायबो आरो गावनि थाखायबो जागोन दे जागोन आं जाबाय अमा राजा मोदायनिबो राजा बे गोदानै गोथै जाफैनाय मानसिया माथो दावरावलै बस आंनाथ' खोमायानो गावस्राजोबनोसै बेनि दावरावखौ खोनासंनानै नोंसोरनाथ' आखाइबो दंलायो खोमाखौ खोबथेना लानो आंनाथ' आखाइबो गैया नङाना मासि मोजांलाय मोदाय जानो गोसो जाबानो फोर बिरनो हायो गोसो जाबानो बैयाव गोसो जाबानो बैथिं गोसो जाबानो बायदिसिना होद माथ' दावरावलै नोङो मासे जाम्बा साइस मोदायफोर नोंसोरलाय बेफोरखौ दावराव होनो बेफोरखौ रंजानाय मिनिनायसो होननानै बुङो थद बस बेखौ थिनहरफिनदोलै मानसि रायजोआव बेयो मानसि सिगिनोबो थाङा ओरैनो भाखनल' मारिबाय थायो दानि दिनाव कि मानसिफोरा कि मोदाय गियोलै आं नांगौबा नोंसोरखौनो सिगिगोनलै नायनो नामा आंनि खर'खौ नुबाय आं मा खालामनो हायो गोसो जाबानो बस बेखौ थिनहरदोलै मानसि रायजोआव मोदाय रायजोआव दावराव खालामबाय थाबायो उनाव बोराय जाबाथाय लाबोफिननोसै इखौ नंगौ दा सेंग्रा दब जाना थानायखाय बेना जसा बारा जाना दं उनाव जेब्ला बोराय जागोन जसा खम जागोन होमबा लाबोफिनदो बस बेखौ मोदाय रायजोआव दा थिनहरदो मानसि रायजोआव औलै बस हाथारला आंबो
ओइ अमा राजा थांफिनदो थां नोंखौ मोदाय रायजोआव दा गोनांथि नंथ'आ आं अमा राजासोलै बयनिबो खाजासो दा लाबोनाय उनाव बोराय जाबा लाबोनाय एखेसो बोराय जाबाबो आंनि खुगानि जसा एखेनो थागोन धोद नांथ'ला नोंखौ जोंनो थांफिनदो थां आं नोंखौ मानसि रायजोआव थांनो थाखाय मोनसे बोर होबाय थांदो अम नम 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 फुआ रैखालाय बस दासो थांबाय मोजाङानो जाबाय आं जाबाय अमा राजा मोदायनि राजा अमा राजा मा जाखो अमा राजा होद आखाया बोखारलै ओमफ्राय बुंलाय साम' खिंख्रि आं मोगथाङाव दं ना सिमाङाव दं नों मोगथाङाव दङ अमा राजा आच्छा र' आं डक्टरखौ लिंना लायना फैनि होद मानोब्रा थफिरामा नोंखौ गावदोंमोन बेनिखायनो नों साननैसो खमायाव दङमोन अमा राजा शाला स्वाद थफ्राम गारालां बेखौ अके रायजोफोर आं फैफिनबाय हायोब्ला चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोसे कमेन्ट लाइक शेयार दै कमेन्टखौ आं फारि फारि फरायलांगोन दिनै स' बाय बाय लोगोफोर गुड नाइट